जोङो जिहेतु सानथामनि हाबाफारि आरो बे सानथामनि हाबाफारियाव गुबुन बोसोरफोरनि बायदिनो जिहेतु देग्लाय 20थि खेब जाहैबाय आरो बेयाव जोङो बयखौबो जे जोंनि खाथि खाला थानाय जिखिनि जोंनि खेलायाव थानाय इन्टारेस्टेड जायफोर रायजो राजा जोंनि ओनसोलजों लोगोसे बयखौबो जाहाथे बे लैहोर फैनानै नायनायजों लोगोसे जोंखौ मदद खालामो आरो बे गेलेनायखौ मोनसे गोगोम रोखोमनि जाफुंसार होनायाव मदद खालामगोन जों बेखौ मिजिंथिबाय बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायनाय गाहाम अनसायनायखौ बावहरबाय जोंहा देग्लाय 20थि अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप बेयो 7-8-9 दिनै 7 तारिख जोङो मोजाङै खुंफुंनो थाखाय गासै बिथिङाव जोंनि बे दाजानो हानाय जि बानजाय आफाद एबा आरसिनिफ्राय जोङो गासैखौबो जोङो फ्राय 100% खामानि मावबाय जोङो आरो दिनैहाय जोंहा बेवहाय टीम बिथांमोनाबो जिखिनि नाखौ जों लिंनानै लाबोदों हांख्रायनाय टीम बिथांमोना अलरेडि सफैबाय आरो जों आसा खालामदों देग्लायनि बे बादायलायनाया खोब मोजाङै मोजां जाफुंसारगोन आरो जों गथै बे ओनसोलनि रायजो राजानिबो खहारि मोनगोन आरो बेयाव जोङो थाहोनाय बा जाहोनाय बेबस्थाखौ जों अलरेडि खालामजोब्बाय आरो जों जिखिनि जोंहा बे साननैयाव जिखिनि जोंनि बे गेलेनायखौ जोङो दिन्थिफुंनो नाजादों निस्सय बियो खोब मोनसे नायथावना जागोन आरो बेनिखायनो जों सानगोन जे खावलायगोन जों आरसिनिफ्राय जे गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो खेलानि जायफोर इन्टारेस्टेड रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर फैनानै बाहागो लाफैनो नायनो थाखाय जों दा बेयाव गाबोननिफ्राय दिनै जोंहा 7 तारिख बेयाव जों माने रिपर्टिं टीम रिसेपसन बे जाबाय थादों बेनिफ्राय जों गाबोनो जोंहा फुंनि 8 बाजायाव गेलेमु आयदानि गेलेमु बे आफादनि फिरफिला बिरहोनाय दङ लोगोसे मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिया जागोन गाबोनो आरो बिनि उनावनो लोगो जोङो 10ता फुंनि 10तानिफ्राय बे गेलेनाया जागायगोन आरो बेखौ बेखेवनो हागोन जोंनि जायगानिनो एबा बेरगाव समस्तिनि एमसिएलए बिटिआरनि EM मानगोनां बिथां दावबायसा बर'आ बेखेवनानै होगोन दा बेवहाय गासै 8ता दोलोआ बाहागो लागोन दा बेयाव हाबाफारिया थिखानाय बायदिनो जालांबाय थागोन बेनि उनाव खेलाया जिहेतु मोनावबो जागोन डे नाइट जागोन जिहेतु लिग सिस्टेमाव बादायहोनाय जादों आरो 9 तारिखआव जोङो फाइनाल गेमखौ लाखिदों आरो बे फाइनाल गेम जानायनि आगोलाव जोंहा बा अन्थाइगोरा बड'सानि जि डेथ एनिभार्सारि डे बेखौ जोङो खुंफुंनो लादों आरो बियो फुंनि 9 बाजियाव गावनि जोनोम जायगायाव जागोन आरो बेजों लोगोसेनो बिबार बावजेननाय हाबाफारि जोबनायनि उनाव जोङो मोनसे अन्थाइगोरा बड'सानि जि बिहोमा बिनि सायाव मोनसे सावरायमेल लानाय जादों बिनि गाहाय आलासि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बाहागो लागोन लोगोसे बारग' दरं जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि मानगोनां प्रसन्न बर' बिथाङा बाहागो लागोन आरो बेवहाय जोङो गोबां आलासि आरो जोंनि सिनियर जायफोर इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों बाहागो लागोन थारैनो जों मिजिंथिदों लोगोसे बेखौ फोजोबनायनि उनावनो जोंहा जोबथा गेलेनाय बादायलायनाया जागोन बेलासे समाव आरो बेवहाय जों आलासि हिसाबै बेखेवगिरि हिसाबै मोननो हादों गाहाय आलासि हिसाबै मानगोनां बिस्वजित दैमारि स्पिकार आसाम एसेम्बलि बिथाङा थागोन आरो बिदिनो जोङो बिजाब बेखेवनायाव जोङो आलासि हिसाबै मोननो हादों मानगोनां रायजो सभानि MP रेनगारा नार्जारि सारखौ आरो बिदिनो जोङो बिलुन माने गोजोननि थाखाय बिलुन बिरहोनाय बे आयदायाव जोङो मोननो हादों आलासि हिसाबै BKWSनि डिपुटि CM मानगोनां रमिअ पि नार्जारिखौ मोननो हादों बिथाङाबो सफैगोन
दा बेखौ जों मिजिं थिदों आरो बे हाबाफारि जोबनायनि उनाव फाइनाल डिस्ट्रिबिउसन माने प्राइज डिस्ट्रिबिउसननि उनाव जोङो मोनसे हारिमु आयदा हारिमु बिलिफां बेखौबो लानाय जादों आरो बेयावहाय जोङो रिनिउन आर्टिस्ट हिसाबै जों हांख्रायनानै लाबोदों मानगोनां बिग्राय ब्रह्म बिथांखौ क'क्राझार आरो जायगानि ओनसोलनि गोबां उथिफुनाय रोजाबगिरि मोसागिरि बिथांमोना बाहागो लागोन। सेथि बादायलायनायाव बबे मोननै दोलोआ बेयाव बाहागो लागोन? बेनिफ्राय जोङो सानदों गासै बिथिङावनो जेनेबा जों जिखिनिखौ हास्थायदों आरसिया माने बानजाय आफादा निस्सय मोजाङै मोजां जोबलांगोनखौ मिजिंथिदों आरो जोंनि जिखिनि वर्कारफोर दङ बिथांमोनाबो खोब गोसो खुसियै माने खामानि मावसोमनायाव बाहागो लादों आरो बेनि थाखाय जोङो जोंनि कर्मि बिथांमोनखौबो जोङो गुबै आफादनि जानानै साबायखर बावहरदों आरो जोङो अफिसियेल बिथांमोनखौ निस्सय गोसोखांनांगोन बिथांमोनाबो दिनैनि मोनाबिलियाव सफैजोबगोन बिथांमोननि थाखायबो जोङो गासै थानाय जानायनि बेब'स्थाखौ थिग खालामना दोनखानाय जाबाय गतिके बेयावबो जोंहा समस्या गैया गतिके जोंनि खामानिया 100% जाबाय होनना बुंबाबो गोरोन्थि जाया दा बेखौनो बुंबाय। जोंनि बर'नि सासे बिग्रायारि बा बिथाङा BLTनिफ्राय बा BLT प्लेटफर्मनिफ्राय बर' हारिखौ सुसिनाय नाख्रेबनायनिफ्राय उद्धार जानो थाखाय बा बर' हारिनि थाखाय आलादा न'खर सोरजिनो जि BLTयाव बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै दुलाराय बर' माहारिनि खामानि मावनो नैबे जोंनि खाग्राबारि ओनसोलनिफ्राय एबा गोलैसोनाय ओनसोलनिफ्राय बै समावनो बिथाङाबो बाहागो लादोंमोन सासे जांख्रिखाङारि सासे बिग्रायारि आरो बिथाङानो जोङो जारिमिनसो होननांसिगोन जोंनि थाखाय जारिमिनखौ जों बोदलायोबा बिथाङानो BLTनिफ्राय गिबि मुंख्लं अर्थात अन्थाइग्रा बड'सानि नैबे जोंहा थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै अदेबा बिथांनि थैनाया देग्लाय 28 बोसोर जागोन बेजों लोब्बा लाखिनानै खाग्राबारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों जोङो देग्लायबो गाजा गोमजायै मोनसे पार्मानेन्ट डेटआव खुंनो थि खालामदों अर्थात दिनैनिफ्राय जों टिम रिपर्टिं खालामदों अफिसियेल जिखिनि अफिसियेल्सफोर फैयो बिथांमोननि रिपर्टिं जों खालामगासिनो दङ आरो जोंहा गाबोन 9 खालारनिफ्राय गेमा अपेनिं जागोन आरो 9 खालाराव अर्थात मुंख्लं अन्थाइग्रा बड'सानि जि थैनाय सानाव जोंहा जोबथा गेलेनाय बादायलायनाय होनाया जागोन आरो बे गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो जोबोरै गाजा गोमजायै रायजो राजानि मददथिजों बा जोंनि सरकारनि मददथिजों बेयो जालांगोन बा जोबलांगोन आरो जों बे समाव ओनसोलनि लोगोसे जोंनि खाथि खाला थानाय बा दुलाराय BTRनि गासैबो जोंनि मानाव गिदिर रायजो राजा बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों खावलायहरदों आरो नैबे जोंनि 20थि अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिपआव जोंहा गासै 9 टिमा बाहागो लागोन जोंहा गुबुन रायजोनिफ्राय जोंहा 2 टिमा बेवहाय बाहागो लागोन टिमफोरा फारि नर्थ इस्टार्न रेलवे UPनिफ्राय साउथ इस्टार्न रेलवे कलकातानिफ्राय दङ ओमफ्राय जोंहा DLW बिथांमोना बानारसनिफ्राय फैगोन आरोबाव कलकातानि अर्थात वेस्ट बेंगलनि मोनसे टिम थागोन जोंहा रायजोआरि हिसाबै ACB थागोन आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्ड आरो आसाम पुलिसनिफ्राय बाहागो लागोन आरो जोङो आसामनिनो मोनसे गोख्रों भलिबल मोनसे टिम माजुलिनिफ्राय बिथांमोना बाहागो लागोन लोगोसे जोंनि नैबे ओनसोलनिनो बा जोंनि डिस्ट्रिक्टनिनो भेरगाव डिस्ट्रिक्ट भलिबल माने टिमा जोंहा बाहागो लागोन आरो जों खोब गाजा गोमजायैनो गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो जों बारहोलांनो थाखाय नाजादों आरो रायजो राजाया जाबायदि मदद होदों निस्सय देग्लाय बोसोराबो खोब मोजाङै मोजां बाबेनलांगोन होनना जोंहा